हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। नोंथांमोना जुदि आं मोनसे जायगायाव दा थांगासिनो दं आरो ओमफ्राय नोंथांमोना नायलांनो जुदि इन्टारेस्टेड बा गोसो दङब्ला नायलांबाय थानो हागोन आंजों लोगोसे। आं दायो देखायगोन। थांगासिनो आरो नै दा नै नायदो आं मा जायगायाव फैदों। बङाइगावनि उइंगार कार्निभेल दाना हाबनोसै आरो नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो। मा बेवहाय ओमफ्राय मोनथियामोन आरो नै लोगोफोर दैयाव दालां बानायना जा मोजां आरो नायनो लगियाथार। नोंथांमोनहाबो नायनोबा नायफैनो हागोन। थाबायलायनांगौ आरो ना गिनो ओंखारो। औवानि हेबनाय ना मोनहैबाय माखासेया फटक लादोंमोन लायनो Dari laksa dong kok. Nawin apa dah? Karbai nih karena karbobai. Diini videoखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। अन्नानै हेफाजाब होदो, लाइक साबस्क्राइब खालामना होदो। बाय।